हेलो लोगोफोर खुलुमबाय बयनिसिमबो लोगोफोर आङो साननैसो सिगां मोनसे भिडिअ आपल'ड होदोंमोन नैबे स्क्रिनाव होनाय सोरबा मानसिया आंनि मुं लानानै आंनि फट' होनानै आंनि भिडिअखौनो रि आपल'ड होनानै सोरबा नंखाय चेनेल खुलिदों होननानै आङो मोनसे भिडिअ आपल'ड होदोंमोन नाथाय जाय मानसिया आंनि सायाव बेबायदि नंखाय चेनेल खुलिनानै बेबायदि खालामदोंमोन बे मानसिया जेब्लानाखि आङो भिडिअ बानायनानै हगारदोंमोन आरो बेनो मोनसे आं मेसेज हरखारदोंमोन बिनि अखानायैनो बियो बेखौ डिलीट खालामनानै लाफिनबाय आरो आंनि नामखौबो बियो खोमोरनानै लाफिनबाय आंनि फट' होनायखौबो बियो खोमोरनानै लाफिनबाय आरो आं जे भिडिअ आपल'ड होदोंमोन बेखौ बियो रि आपल'ड होफिननायखौ बियो दाननानै लाफिनबाय बिनि थाखाय आङो बिनिसिम हाजासे आं गोजोननायखौ होफिनो मानो होनोब्ला बियो आंनि बुंनायाव बियो मानिनानै लाफिनदों बिनि थाखाय आरो गोबां आंनि लोगोफोरा आंखौ ओरैबायदि बुंहरदों बिनि सायाव एक्सन लाथारनांगौ बिनि सायाव FIR होथारनांगौ बेबायदि गोबां लोगोफोरा आंखौ बुंहरदोंमोन नाथाय लोगोफोर आं बुङो बिनि सायाव आङो जेबो एक्सन लानांला जेबो FIR होनांला मानो होनोब्ला बियो आंनि बुंनाय रावखौ बियो गनायनानै लाखाबाय बा आं बुंनायाव बियो दाननानै लाखाबाय आरो आं बुंबावो रावबो मानसियानो बेबायदि खालामनो नाङा आरोना गुबुननिखौबो आंनिखौ जे खालामदोंमोन बेबायदि गुबुननिखौबो बेबायदि खालामनानै होनो नाङा मानो होनोब्ला गोसोआव ओरैबायदि दुखु मोनो बेबायदि दुखु होलायनो नाङा आरोना गावजों गाव बयहाबोथ' मोन्थाय दङ नङा होमबा गावबा गाव जेखौ गोसो जादों जेखौ मावनो गोसो जादों बेखौ गावबा गाव चेनेल खुलिनानै गावबा गाव आपल'ड होनो हायो थिग बिब्दिनो आंबो आंनि गोसो जानायखौसो आङो होदों बेखौनो सोरबाया मेगन सानानै सोरबाया हिंसा जानानै बेबायदि खालामोब्लाथ' गोसोआ निस्सय दुखु मोनखागोन बिनि थाखायनो आं बुङो बयखौबो जाहाथे रावबो रावखौबो हिंसा खालामा आरो गुबुनखौ बेबायदि हिंसा खालामनानै मालायनि सायाव बेबायदि गाज्रि बेबायदिखौ खालामा होननानै आङो बयखौबो खावलायो बा मोनसे खोथाबाव आङो जेराव नांथाबनानै आङो खामानि मावदोंमोन बिनि सायाव आङो माखासे भिडिअ खालामदोंमोन बे भिडिअफोरखौ आङो नाथाय दोननो हायासै लोगोफोर बिनि थाखाय सरि आङो खमैबो बिनि सायाव 20टा 25टासो भिडिअ खालामनाय जादोंमोन बे भिडिअफोरखौ आं सेस डिलीट खालामनो गोनां जाबाय आङो दोननो हायासै लोगोफोर माखासे उसुबिदा जानायनि थाखाय बिनि थाखाय नोंसिनियाव आङो सरि बियो दा मानो होनोब्ला आं भिडिअखौ खालामनानैबो भिडिअखौ आंनो दोननो हायासै बिनि थाखाय आङो एसेनोसै लोगोफोर बेखिनियानोमोन आरो जे आं बुंदोंमोन बेवहाय जेबो एक्सन लानांगौ गैला लोगोफोर बेखिनियानो आरो नोंसोरो आंखौ ओरैबायदि सापर्ट होदों बे सापर्टखौ नुनानै आंबो गोसोआ ओरैबायदि गोजोननाय मोन्दों लोगोफोर आरो आसा खालामो अराय समावबो नोंसोरो आंजों बेबायदिनो सापर्ट होबाय थागोन बा आंजों सापर्ट थाबाय थागोन होननानै बेखिनियानो लोगोफोर बाय बाय